tulai tongo जों लुखा बरक आसारियावनो बातार सारि बरक प्रेस कन्फरेन्स लायखा आव जों नायै दंगो जोंबो बरक बारबालि कक सलायखा टेलिफोन कक सलायखा बरक ताव एग्रिंखा दे रोमान सिबेनि मासु सिनाय आगनि जे सिस्टेम आव तोलै दंनाय फेयाबा जों जल साइमानो आव क्लाइ सैया आव जों एसेम्बली पास माखायनाय जोंनि कैबिनेट पास माखायनाय अ प्रोसेस तोलै दं दिनै आं अबो नोंसुंमानि बागै आं बुंतो माखा त्रिपुरा जगो हिस्ट्री नक्सुं सिजानांगौ जुत आमालो 1992-93 आफ्राबो एक बार जों खोनाखा रोमांसिम तैयो कासा कैबिनेटो कासाखा आंबो मुसालिया आबो तिनि बिसिङनो मासामसु आबो नो नेग्लेक्ट लायखा 1992-93 रगो आंबो कलेज पै दंगो आं यूनिवर्सिटी पै दंगो आफ्रो खोनाखा रोमान स्क्रिप्ट कैबिनेटो कासाखा आरो दूत आमाल कांग्रेस बतीजस मानती माथिं दंखा अब कुनु बेपारी अब कैबिनेट एप्रूव नांगौ अब जों दुर्भाग्य मानलिया चिनि बिराट चिनि सुजुग खाराय थांगा आदतनाव साइमनो ब्राइखे पावरफुल चिनि टीजेसनि एमएलए सारा सरगतन थैमेया कांग्रेस आब्रो माइनरिटी ब्रो टीजेसनि साइज बायसे सरकार चालक दं अब चिनि बिराट चिनि इम्पोर्टेन्ट रूल दं चिनि किन्तु अब जों खालायमालिया जों फाइलेवखा बीजेपी आई50 2018 आरो किसिम कायसा सुजुग दं माने आं जे खुद आब्रो मिनिस्टार ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार ते फरेस्ट मिनिस्टार आफ्रां अनेक चेष्टा खालायखा आगेबो कक्साखा आं सयता कक्साव आं टाटाल साया आफ्राबो अनेक चेष्टा खालायखा कैबिनेटो काखा आं नजत फाइल दं कैबिनेट कागै प्रस्तावनखा जे कबर रोमान स्क्रिप्ट चालू फैसिनाय आं अन थेसना पावमालिया इवेन दिन विप्लव देव मुख्यमंत्री बो बले बरका बलजे गोसेका मेबार सिंख्लायसिनाय फाइल कासाका कैबिनेट मीटिंग लायखा पूरा एग्रीमेंट नखा 90% ओंखाय आं खामानि आं अनेक कष्ट खालायगा मन बागै रोमान स्क्रिप्ट ताले एप्रूव सिनाय कैबिनेट काहा कक सलायखा डिस्कशन खा लास्ट से अब टमेटो बांगै थांगो अब आं ते कक सलिया ब्लै दुर्भाग्य चिनि बिसिङो दं मासमसु दं आबनो बखाबाय हामजायगा अब कक साखे बेलायखे लासनो संसा आं सालि अब आं अमाय दुइ दिम कक साखा ए आरो जों सुजु खारै थांखा तिफोरनि इतिहास हिस्ट्री कबर मासिम तयै दुइ बार मन्त्रिसभा काका कैबिनेट मीटिंग काका तारमाने मानती जों मानलिया तेबो जों साफलनायखौ आं सायमा बनि बागै आं दिनै अमन सानाय फायदे जों वानसलायनाय जे जोंनि जे बेसिक रिक्वायरमेन्ट जोंनि सामुदायिक अधिकार जों बाहागो माननाय आफोर मामानि परेबो जों सब किसुं लाय माननो हायसै बनि बागै आं ते अमन सानाय दिनै बिसिङो आं कयनाय नों सीपीएम ता हिंदी नों कांग्रेस ता हिंदी नों बीजेपी ता हिंदी तिब्राफ्राव मन थानाय नि मानथाय नि जस्टिस न ककमा सानाय नि अर्डिकल ककमा सानाय जों तो संविधान कक फैतंले कन्स्टिट्यूशन कक फैतंग जों तो संविधान गैयाबले आनि दाबि तो संविधान गैयाबले जों ते चाल सामानि जों स्टेटहुड सामानि गेरा डेभलपमेन्ट सामानि अब संविधान बिसि साइनदंले जों कबर रोमान स्क्रिप्ट संविधान बिसि साइनदंले जों लैंड राइट आनी संविधान बिसिं साइतंग जों ओ संविधान फादारियाबले जे बुइमामने तुना बरिदि अब जों साबले आसे कोनो जों सारागलिया आबनबा आं सावो चिनि बर' तैसा जों बुजिनो नांगौ जों वानसना नांगौ आं खागाव चिनि तिब्राफोराव गाव आगुइ दंगो आं बेलायखौ खुसि गाव जतनो डेमोक्रेसियावबा मेजरिटी कम नांनाय हेसि सारिंगा रोमानि स्क्रिप्ट ताबो मायाखौ कलाइमाने हायताना अब अब तो माने वो आगिन सिस्टम के तंगनाय तंगलाखौ किन्तु अब तो कैबिनेट पास मा फाइनेबले नायना ता जों फाइनाय केबा ता तो बर मनावदि इसे सब बुं थांखा ए आबो आं टेकुसिंगा आगे अनेक स्ट्रंग दंमोन बर किन्तु बर खिन मानरमखा रोमानसि बर ता मानरमखा आं खागाव अमायखौ आस्ते आस्ते तेबो बेलायखा आं
কক সচেতন মাসাও এক সময় সিপিএম ni ছাত্র সংগঠন টিএসইউ বা এসএফআই বড় স্ট্রং অপোজ দंमोन বিরোধী একদম তাবো খুব মুইতोमोन आं টিএসএফ खायनो बरो जों रोमान स्क्रिप्ट नो दाबि खायथांलो वी वान रोमान स्क्रिप्ट जों थांमानि जों हाके दाबि खायथांनाय परेबो जों मिसिल खायो लामाव जों मिसिल खायो मिटिं खायो बर'खै उल्टा फायसे बांला स्क्रिप्ट मारनाय बर उल्टा थांजों नायगोन दिनै बिसि जों हाय डिवाइड आं एकदम खुद मगल लुगजा आं बर थिनि दङ जों रोमान स्क्रिप्ट वी वान रोमान स्क्रिप्ट दाबि खायथांगो जों पाइबाय थांखो तेसे दल फायो ছাত্র টিএসইউ रो बगसाव वी वान बेंगल स्क्रिप्ट ए अमो चित्र बलाय लासनो होसि जों दाबि खाय टिएसएफ राफ्रो कामरो मकाननाय आफ्रो बेंगायु कामरो साबो कान सारिमा काननाय टिएसइउ खाय टिएसइउ ता पकदिया ब्रो बेला समसबले जोंकर आं एसे बुरखो जाखा खवायो जों थांलाय माने जों तुलासिखौ आं थां मोदोंमोन आं तुलासिखौ हाइ सेकेन्डारि स्कुलाव जों थांलायगोन आं आगेव पक्साखा तुलासिखौ आं थाङै जों सालपो जुतामा किन्तु सिस्टेम स्ट्रं जों थां सालायगा स्कुलाव थाङै अल गभर्नमेन्ट अर्डार खा दे कालार सेम मिलिगै आंखौ खां कालारना सेम मिलिगै कामरो गायनखैमोन जामो थैया माने कालार सेम मांने किन्तु दिनै बरावनो कामानो किन्तु कालार सेम मोनाय कालार सेमप्ले रितागै रां कामरो गायनखैमोन अर्डार का गभर्नमेन्ट आबां जों पदखाय थांमासे अबर साव फाइदो मा जागानो जों टेसर रिफ्रेगो सिस्टेम जों रिफ्रेगो तीन चार जों मा खालायखा फैनानै बाकी जों बुरानि बाकी ए ओमहाय आबार बागै जों बलाय मिस्टेक खालायखा चिब्रारो आ मिस्टेक ताखायले जों ताबो चिन बर गोबां मिस्टेक खाय दङ जों नुगै दङ दिनै पार्टी खायराव नेशनल पार्टी खायराव आं पार्टी बुं सालिया ताखफां बर काफै दङ जतै किन्तु डेमोक्रेसी अबर महनो नों तादायफोर नों मागोसेनाय जो मेजॉरिटी नाय दङ हंक्लाय मेजॉरिटी साबुर खाय नंगे नों ताम गोसेंबा आव सबते दिन खामिया दिन नेत्रावबो जाया नों हामदायफोरनो नों मागोसेनाय ताम मेजॉरिटी नाय दङ रोमान स्क्रिप्टआव मेजॉरिटी नाय दङ ए इनके जों मागोसेनाय नों तादाय मान ठीक दङ किन्तु डेमोक्रेसी तो जे मेजॉरिटी बोलसि साबुर खायनेबले नों तादाय हाय तादाय खेतंग लाभ करिबले नों तामने डेमोक्रेसी मानिया नों तंत्र मानिया तब गणांदन आइनो जे मेजॉरिटी मस्ट बी सपोर्ट रोमान स्क्रिप्ट तब 80-90% चालाव बेन बांग्ला स्टूडेंट चालाव इंग्लिश प्रोजेंट चालाव जादागो किन्तु बेन बेंगली स्टूडेंट बरोबर सपोर्ट खायो चालाव नों जादों सी दंगो मेजॉरिटी सपोर्ट खाय दंगो तफानो मासा मसु चिन्ना तारो आबनो बिरुद्ध खाय दं बलेके दुर्भाग्य बंगै आंखा काबो अब सल्व नुनाय जे मेजॉरिटी नाय दं ताबो आबनो सल्व इवेंट ताबो तिन स्टेटहुड डिमांड डिफरेंट डिमांड तो नाय दं ताबो आगे तो अनेक बिरुद्ध खाय दं ताबो सीपीएम किसा ब रिलैक्स मंखा जतो नेताराव सब बिरुद्ध खायले लेबले ताबो आगे तो अनेक स्ट्रॉन्ग अपोज खायो ता बीजेपी बिसि खायलिया कांग्रेस भी खायलिया इवन रोमान स्क्रिप्ट ना कांग्रेस सपोज खाय दं ताबो अब तीन मंग फेवर कहामले कांग्रेस ने स्टेट प्रेसिडेंट कांग्रेस ने नेता रस्ताबो उसांग बरो वांसि सपोर्ट खाय बरो बन माने दं टीएसयू रो एक समय स्ट्रॉंग अपोजिशन रोमान सिमति सपोर्ट खाय दं आं खाकाव तरक सपोर्ट मा खायने तबे स्टेटहुड डिमांड सेपरेट डिमांड ताबो आं खाकाव मैक्सिमम बरो तिन बरो ताबो सपोर्ट खाय दं आं माने बरो मालायखा आगे दिबरा गुर बिरिन तो माने ताबो तिनि सपोर्ट खाय दं तारमाने तिनि पॉजिटिव दं तिनि बागै काहामु दं तिनि बागै खाबायना करै जों आगो ताव तरक आगो दं हम हायक्ले जों मा फैनाय तिनि नेताराव कक खानाय जों बाखामा लगनाय जों दजमा तंनाय तैजों हामदावनो बिसिन दै जों तिनि सामना माखायनाय